मर्निं गुड मर्निं आरो ना नै एकदम बेरे फुंजानि जोंहा ओइ न' खाथिनि दंखलसेनि मादैया एन्थाब एवदों मालाय होफैलायबाय गथ'फोरा जाथोंसै फुंनि सुरुआ दा बिदि जायोबाथ' फुरा मजा आरो ना ओमफ्राय दुंबुर साफा उन्दुबाय फुराना बनायखौ मा खालामबावनो एक टुक्रा सान्दुं गैया अपमान बेसे दोनबावनो मैयानो सोलायनाय सानबाय दिनै दुंगोन ना बजाय जानानै दङ इसोर दिनै थिथ'थ' नुजाहांदों आरो ना नानि ओरै फै दुस्तामि ओरैनो बजायखा रानाखै नालाय रावनाबो नैबे मादैमोननि आरो ना एन्थाबा जोंना आयदै खुलुमबाय सोनाफोर आंनि Jobanivlog to सानथामखौ फिन खेबसेबाव बारबावबाय सय माजे फाव बारनाय महर लानो सोनाफोर दा मुगाय इनिफ्राय ब्लग्सखौ जोबोद लांबाय जा हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आं ओमफ्राय मै ब्रुं खुनुरुखुम मोखांल' सुदों फोथायाबो मैयानि खारलायलायाखै आरो ना ओरैबायदि जाब्रा देन्ससो हाबाफारि मावनोसो आखायाव लादोंना बेहायलाय आरो मा देलाय मालाय लालायनांगौ ना थ' मादैनिसिम एकदम रोजा साबायखर आरो ना मादैमोननिसिम ओमफ्राय आंहासो जेबो हरफिननो रोङा आरो ना एखमबा सफारि फिथाइ होफैयो एखमबा खख्लिं होफैयो ओमफ्राय माने आंना बिदि हरनो लागा जेबोआनो गैया अननायखौनो हरबाय आं मादैमोननिसिम आरो ना ओमफ्राय मा होनो नै बिनि रायलायनायखौ फेथे खोनायबाय थायो नालाय फिसाजोनिखौनो अननो ओंखारलायलाङो बेस्राफोर बेनिफ्राय बिफाया दाबसिनिफ्राय माबाफोर जाग्रा मुवाफोर लानानै फैयोबा राननानै जानोसै आरो ना आंबो अननाय होबा संनाय मोनफिननाय नङा होमबा सुनाफोर नोंखौसो देखायनो थिनबावदों नोङो थ' रायलायबाय बिदिब्ला आं दिनै सानथामजों मा शेयार खालामलांनो हायो एकदम खखाब मावलायनाय स्र'बो दुगैखाबाय माने जि सुनायाव एसे गरमा मोनबाय नालाय आरो दुगैनो टारगेटखा मैया दुगैयाखै सोनाफोर आलारि बाथिबो लागायनानै लाखाबाय एबारना आसलि टारगेटआव थांसैलाय आरो ना बेनिफ्राय मोनसे कमेन्ट फैदों माने बै आंनि प्रेगनेन्सि जार्नि खिथानायाव आरो ना नोंहा फैसा थाखा गोनांखायसो नोंहा डाक्टारनाव थाब थांनो हाबाय होननानै थ' डाक्टारनाव थांनाया एथबां फैसा थाखा नांलाया जुदि नोंना नर्माल केसबा नों आसाजों कानेक्सन खालामदो आसाजोंथ' नों कानेक्सन खालामखानांगोन बेनिफ्राय सोरखारि हस्पिटालावबो आजिखालि बुहुत खमावनो जायो आंनो नुनो मोनगासिनो दङ थ' आं माने प्राइभेटाव थांदों थिगासे आंखौ बुंदो फैसा थाखा गोनांखाय थांदों होननानै थ' फैसा थाखा गैयाबाबो नोंहा एथबां टेनसन लानाङा आरो ना दा सिख्लासोमोन ना हाबा जानायसोमोन आं मिथिला आं आगैलायसिगोन आरो ना बेनिफ्राय ओंखायनो बिहाव बिखुनजोजों थाफानांगौ होन्दों आरो थ' बेनि सोमोन्दै आं दा नोंनो गोदानै खिथानो आंना समय गैया नों आंनि सिगांनि ब्लग्सफोरखौ एसे नायहैलाबाय एकदम सबसे फुराना ब्लग्सफोरखौ नायहैलाबाय आं बिराद खारन खिथाखानानै दंखायो थ' आरो अके सोरबाफोर आरो जुदि गोदान कमेन्ट हरोबा आं एसे गुसुङैबा बुजायगोन थ' बेखिनि आरो ना बेखौ बाथो मोजां गाज्रि कमेन्ट सब हजम खिन्थु आंनि मुसुखुर बानायनाय नोंथांमोननो खिथाफिननायाव बे पापिफोरनि कमेन्टखौ नायल' गासिबो मिनिजोबनाय जाहैदों मिनिनानै थानो हायै जाहैदों बेसो आंनि मेन टारगेट आरो ना हानायमानि आं बेबायदिखौसो नाजायो नोंसोरनि मिनिनायनि कमेन्ट रिप्लाय होयो आंहा आरो उदै बिगुर साजोबसै आरो ना ओमफ्राय दासनाफोर नोंसोरनि बिदि मिनिनायखौ आङो लाबोनो थाखाय एकदम फुरा जबरदस्त नाजालांबाय थागोन आरो ना ओमफ्राय मा होनो येस बेफोरसो इन्टारटेनमेन्टआ आसलि इन्टारटेनमेन्टआ बेफोरसो दा बे दख'ना गाननानै फैखा मोसानाया जेबो इन्टारटेनमेन्ट नङा होननानै माखासे आगैमोना कमेन्टबो हरखादों स' थेंक इउ स' माच नंमारगौ बेफोर आंनि खामानिबो नङा बेफोर आंनि टारगेटबो नङा आं रोंखाथारा आरो बेफोरखौ आरो ना हाय रोंनायाथ' रोंगौमोन ना अट'मेटिक मिनिथाव नुखायनो आंखौ पापिफ्रा आंखौ देलायहोमारनाय नङा बिसोर दाहोमारनाय नङा आरो ना थ' नोंसोर जास्ट दसे समावनो एथ' मिनिदोंबा आंनि सार्कोलखौ नायनानैहाय थ' आं जुदि पारमानेन्ट दायोबा मा जागोन आसपासावबो आं थाबायनो हानाय नङा आरो ना हार एगानो आंखौ मिनिलांखागोनखा थ' नै एसे दाबायलाय आरो ना ओरैनो जास्ट नर्माल बेनो 150 थाखानि आइब्रुस अनलाइनाव बिहरनाय बेखौनो आं दायो एसे ब्राउनि आरो ना गैया नालाय आखिनांगौबो जायो बेनिफ्राय आंनिफ्राय मेन खोथाया जाहैबाय मा आं बिदि फैलाजों फेमास जानो एकदम हाथारनाय नङा आरो ना नांगौबा आं जाया आंखौ सोरबा लासैनो मिन्थिलांथों साफा सानै लासैनो मिन्थिलांथों बेनो आंनि थाखाय बेस्ट बाखि बेबायदि एकदम पटकरिया जौगाखांनानै अयथासारि खालामनानै आं जौगानो खुनु गोसो गैया आरो ना जौगानो गोसोबाथ' दानो जोंबो हायो फैला मोसानाय आरो माथो गिदिर खोथा बाट बे आंनि मेन टारगेट नङा थ' जोंनि टारगेटबो जानो नाङा आरो ना जाय सटा भिडिअ क्रिएट खालामो बिसोर पटकके जौगानो नाजायोना सोरबा आरो ना थ' नाङा देसनाफोर जोंहा बिदिनो लासै थांगोन आरो ना ओमफ्राय आङो जोंनि जौगानायखौसो लासै जौगाजायो होनना बुंदों सिनायजानायखौसो बाट दा आंना खामानिया लासैजों जाला नै 100 थाखानि बेगा लाखाबाय लागावलांसैसो सिदा टारगेटआव हाजिरा आरो ना किटचेन खालि दलथा आलु गालाबाय नै दलथा बेयाव थाया जाबाय
गाजरा बेसां गाजरा 20 थाखा फवा फानो बेहाबो दाबो 20 थाखा फवासेयाव दे मादि नायनो नों ओइ नैबे थेलानिखौ नुबाथाय लानो लुबैयो एसे लाबाय आं फान्थाव एसे फुलकबि एसे माने बिसोर एसे देमग्लायनायबाबो माने ओइ दे दादा होननानै लाजायो नालाय ओंखायनो ओमफ्राय मादैमोनफोर आब'मोन फाननायफोरा नोङो गावसोरो बायस'ना नालाय बिदि बिनो एसे उसुबिदा मोनो जोब्बाय माने जोब्बाय फारसेनिफ्राय जोब्बायमोन आरोना ओंखायनो लांखाथारनोसै हुलु हुलानो गारि आदार मानसि आदार मा फैसा सेभ खालामसै नोंलाय जबारानि नोंखौलाय मा नायनो नै खाबथालायनायसो एकदम गामसा गांसे नांसिगौ आरोना उदैजों फिसाजोजों लुंगा लुंगि लानानै फैबाय नालाय एकदम बिराद गोबाव जाबायमोन आं बाजार थाङैया ओंखायनो खालि जाजोबनानै दङमोन बुस्थु माखायानो नै सिनि साफात थाव आइदै आफा इसोर मैगंफ्रा बेनोसै नैबेखौ जानोसै थाजानो खौ मोनाफ्राव जानोसै बेनोसै आरो गोजां बोथोरनि ओंख्रि लाव जानो सानदोंमोन आं नांला मालाबा लायनोसै होननानै जाबाय ओमफ्राय लोगोसेनो नाफोर नै थारैनो आं बिराद रायखुसि जामारबाय होननानै बुंनांसिगोन लानानै फैबावबाय आरोना आङो टेनटेनि है माबासो सालानसो बान्दार गोनां उदैया जा ओंखाम उखैबाय आरोना दहाय फुङाव साजों बिस्कुट मोननै मोनथाम जानायल' जाबोनोबो सानदोंमोन ओमफ्राय टाइमानो मिलायला आरोना 11ता बारखाबाय माला संबावनो माला माबावनो स्पिडआव लागायनोसो लानांसिगोन आरोना बुंनो थाङोबा गासिबो स्पिडसो आंना सोरबा दा एसे बुंनो लुगैबा बुंबा बुंदो आरोना बेसे ना बेदर जाबाय थादों फैसा थानायखायसो होननानै बाट आं सारेन्डार खालामनानै लायो बेखिनिया आंना खाफाला मोजां आरोना एखमबा ना जानो लुबैबा ना मोनजायो एखमबा बेदर जानो लुबैबा बेदर मोनजायो आरो ओमफ्राय एसे टेनसना बेसो जे गोसो जानायखिनिखौ हारसिंनो गारनानै जाजोबनांगौ जा जायो हारसिंनो हेन्डेल खालामनांगौ नैबेसो आरोना आरो बिमा बुरि नालाय सनाफोर बोरैबा लुगैया थान्दा जाजों लुगैदों आं ना लायनो थाखाय टारगेट गैयामोन लाफाया टारगेट खामोन ओमफ्य ना फिसा गोसोखांदोंमोन आं ओमफ्राय ना फिसा गैया नालाय ओंखायनो बेखौनो लाना फैबाय आरोना बेखौ लाबबासो फिसालायाबो जानो हागोन नालाय भाजा एवनानै होबाथाय बेखिनि आरोना A few moments later ओमफ्राय एसेयावनो बिराद मोजां खुसखोब्रि आरोना नोंथांमोननि खाथियावहाय आंनि सेराव सोर फैदों सनाफोर टेनटेनि 80 बोसोर उनावसो लोगो मोननाय एकदम गोदोनि उन्दैनि लोगो खिन्थु एसेबां गोबाव जाखो नायफाट्टा बिजनिनिफ्राय मालाय हाबा जाफैदों बिमानैनि फिसालानि ने आदानि थ' बेस्रा फन खालामनानै आइ फिसाया नै नालाय बिराद दिगदारहाय सना र' एक्सर' एकदम खुनुरुखुम फन खालामनानै फैनो रोंदों आरोना मानसिया सेरावनो खामोन थेवबाबो फैनो रोङाखैमोन आरो जि गोजोननाय सनाफोर ओमफ्राय नैबे सासे आगैना आगैसो नायगिरि आगैसो आरोना बेबो ओमफ्राय ओरै दङ जोलैफोर सासेयाथ' आब'निसो बे आब' सासेनि बै उन्दैया बेनि आंनिफ्राय आगोल हाबा जादों फाग्लिया सा गुफुरैनो दङ दासिमबो फाथ्लासो नालाय जाबो फुङा ओरैबादि ओमफ्राय बिजनि पार्टिफोरखौ एसे बुंहरदो सोरबाबो नायफ्रांबा साबस्क्राइब खालामना गालांथों होननानै लाइक कमेन्ट नैबे लोगोनि माबाखौ चेनेलखौ नायबानो जाबाय लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय बिराद गोसो होनानै बुंबाय खिन्थु आंबो नायखायो नायनायालाय नायखायो मालाय आरो आगैयाबो नायखायो एकदम सिन्था गैयाना थाखि थुखि एकदम ग्रोब जा गोजोनबाय फाग्लि आं बिजनियाव थांबाबो बेखौ लोगो मोननो रोङा मानसिया खिन्थु क'क्राझारनिनोखा ओमफ्राय बिजनियाव देरदों आरो एसे लोगो हमफैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो बिनिफ्राय सान्ति जेबो गैला ओंखाम उखैहांबायमोन आं खिन्थु आं दा उखैनाया बन्द' जाफिनबाय बेसेबां बोसोर नुनायनि खोथा ओमफ्राय आं जेबो जाहोनो हायाखै सा गरमसेल' लोंहोनो सा लोंखांबाय हाबायाव फैखानाय नालाय सिन्था गैया आरोना जाहोबाय गुन्दै बिस्कुटजों साल' मिनिनानै थैगोन ओमफ्राय माने आं सिन्था गैया आरोना जाहोनायनि मानोबा हाबायावसो फैदों नालाय हाजो जाथारदों हाबा मोनजाफैनायखाय गावहा बे लोगोखौबो लोगो आंथ' हाजोआवखा हाजोआवसो प्लास हाजोआव फाग्लि मालाय देलाय मालाय आंना गैयाहाय बिदि बेग फाग्लि मालाबा दाहार लागोनाय सनानि बेग आरोना जों लोगोजों एसे रायज्लायबावनोसै मिनिबावनोसै गोबावजों मोनसे लोगो मोननाय नालाय दसे उनाव लोगो मोनफिनगोन आरोना A few moments later ओमफ्राय आलासिफ्रा ओंखारबाय आरोना आंना जेबो गैया रामथाब खुन्थाबसो ओइ हाबाफ्राव बुरजा जाहै मिन्थियां हाबायाव बुरजा जालाबायहैथां आंनाव गैया नालाय आनैनि फिसालामोन ना दे फिसाफ्रा सना जेबो मोनजायासै जेबो गैया गाज्रिसोना आङो गावस्रानो एकदम बाजारनिफ्राय फैखांनायजों खिथाहरनायजों नालाय गोदाव सोराव नोंसोरना मालाबा फैफिनदो दे नोंहाथ' दिनैनो थांगोन होनदों मामिजों
बे सासे आब'नि आरोना थांग्रोसिगोन बिस्रा जाखांनानै थांबाय फिसाफ्रा अन्थाव बाथाव थांदो सोना थांदो ओइ थांदो दे थाबायबानो मोनबाय ओरै आरामसे टाटा बारस'बानो ग्रोब ग्राब फाग्लिया फुङाबो मायाबो दासिमबो थांदो इमसनेलबो मोनबाय ओमफ्राय मिनिबायबो हाखा हुखा मस मस्ति एसे रायलायबाय सुखु दुखु रायलायबाय आरोना एथ' गोबावजों मोननाय फनाव गेजेर रायलायखानाय जायो खिन्थु आसलियाव जि गोबावजों खय बोसोर जाखो नायफाथार आरोना बेना हाबायानो 13 बोसोरसो जाबाय खोमा 13-14 जाबाय आंनानो 11-12 जानोसै होनबा ओइ आमोलावनो लोगो मोननायमोन सोनाफोर एकदम माने जोंजों ज' फरायनायमोन नालाय बिमाया जोंनि गामिनिमोन नालाय जों ज' फरायदों आरो ओमफ्राय बिनावनो हाबा जाबायबो मालाय थ' दा लेनदेनानो गैला जाहैबाय आङो ओमफ्राय बेना माबानि बिफानि न'आ क'क्राझाराव ओमफ्राय आंहा उल्था क'क्राझाराव दङ होमबा सोर लोगो मोनबावनो बहा लोगो मोनबावनो टाइमाबो जाया नङा बिराद जानायखाय आङो रायलायहोलां दालि फोमोनदों आरोना ओमफ्राय लाफाबो सायहोलांदोंमोन खिन्थु रायलायनायहायखौ बिराद इम्परटेन्ट नालाय ओमफ्राय ओंखायनो लाफाया लेट जाबाय एकदम स्पिडाव मावनोसै आङो 12टा बारबाय 1टा जानोसै जुनाफोर एसेबो मोनथियाखैमोन जे बियो अचानकसै आंनि सेराव मोनफैगोन गावनो फट खरे बाजारनिफ्राय फैखांनायनि दसे उनावसो एकदम फनखौ हरबायना ओंखायनो आं जेबो आदार उदारबो लाबोनो मोनासै न'आव जा दं जा लाबोफाबाय बेखौनो उफाय गैया आरोना ओमफ्राय जुनाफोर दा आङो ब्लग्सखौ दोनथ'नोसै संनाय खावनायसो देखायनो नागिरदोंमोन आं ब्लग्सआवहाय खिन्थु लोगो फैनानै आंना ब्लग्सआ ससेया चेन्ज जाबाय आरोना थ' बेखिनि मिक्सार टाइपनि ब्लग्सखौनो जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो अननानै सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय